मालाय सिखारनानै मोखां सुबाय आमिंख नों गोजांदों दुगैनो हागोन ना हाया दै गुसुजोंलाय हायो फिसालाखौ माबायदि फिनफबजोबगोन बागाय खेवना होलै मिंख सि साखानाय गोदोनि मानसिमोन नामा बियो मैया बिफा गैयियाव गथ'आ ओरैबायदि मोनायाव उन्दुनो नागिरा बिफा फैनानैसो उन्दुथारबाय आरोना मैया 9टा साराय 9टायावसो उन्दुदोंना बियो मेंख गुवाहाटीनिफ्राय 9टायावसो सफैदों मेंखआ मैया ओमफ्राय बिफा फैनानैसो उन्दुबाय गथ'आ ओरैबायदि बिफानि जोम बे गथ'आ नायदो खाख्लोमबाय हनै गग गग बा बो बाबायाबो दैसा बाबायाबो बो बाबा बा बा बो ए खोन्था रोंथारबाय नुवाखै नों खयथा लाङा आंनिसिम बुगाव ओमफ्राय मोननैया गालि लोब्बाय खोमा आंनो लोबाखै दाबो मा लोबजोबनांगौ लोबाखैनो आङो दाबो लोबाखै आङो दाबो लाय दोननो हाया नै गोलैबाय आहालाय दाउदै एवजादों हांसो दाउदै सामब्राम बिलाइजों एम्मि एम्मि ओंखाम गोरलैजों सिथाबब्रुम जानोसै ला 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 मा थिमा गोनां बायदि बिदि खालामबाय थागोन नोंलाय मानो कफि जाखो लाबा संना जानि संना जाबा जोबसिगौ नों कफिया दाहालागै औ थोआसो जागौ बे कफिया मानो बुगायदिया होनलायलाय गामसा गुमसा रेडि रखायो उन्दैया देखो मेरा बच्चा सुबह सुबह डिम खा रहा है हांस का डिम आराम रोड्र में बैठ के आराम से खा रहा है दाइसा गुड मॉर्निंग हेलो बोलो बाबा हेलो बोलो बावनो दोनबाय आं मैया सानजा हायाखै मा एग्जाममोन खोन्थालाय मैया ससियेल बिदिखौ आलादाखौ फराया बेयो जेखौ फरिखा बेखौल' फरायबाय थायो फार्स्ट साबजेक्टखौल' ओमफ्राय अमा ओंख्रि अमा सेरनै दंना आइबाव 100नि खम 500नि एम्फौआलाय आधा केजि एम्फौ आधा केजि फवासेल' माथो बुरजाथार दाइसा नों मा जादों मा होसोबाय थाखो होदियासै साहाखौ बेनो मोननै गाहाम जानानै सावला आङो बारुनो मिथियालाय भैया क्या क्या लेके आया है एक हेलमेट टूटा हुआ है क्या क्या लेके इतना सारा खजा लेके आया है आयु पूरा दुकान को ही उठा लेके आया है रे ये फोन ना जब से उठाना था उससे बात करो बार-बार हेलो ओइ जोङो दाउ बयलारनि टिक्का बानायनानै जानोसै आरोना रुदबसै आङो सालादबो जागोन लेबु गाजरबो होगोन ओमफ्राय बेयो जाहैबाय थादुनजों अमाजों ओंख्रियानो जाथ्र'नो हायालै दिनै माइरि थाव गोथां होबाय ओमफ्राय एबाराव मा होगोन संख्रि बिमा जिरा होनोसै ओमफ्राय संख्रि ओमफ्राय मा नांबावगौ जेबो गैला नै माबाया नै बावसो
फोनायसो एबारहाय होनोसै लेबु 이렇게 넣어야지. बानलु होआबा बोरै आलु गोरलैया बेयो लाबा लाबा खोरान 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 लाबा जाबाय थाइनैया थोगोन मोननैया थोगोन जानो लुगैबाय कितना टेस्टी देखा है 그거랑 고리도. 공리로 라벨 촬영은 안 됩니다. जाग्राफ्रा मेरगम सियालफोर बायदि बोलो थिक्का जाग्राफ्रा ओरै सासे ओरैहाय मेरगम दं ओमफ्राय ओइ नैबेयाव सासे मेरगम आरो उन्दैफ्रा बैयाव बिसिनायाव दं ओमफ्राय आं सासे बानलु पियास थाइबें माबा माबि होबाय आरोना लगायसै बरिया टेस्टि लगायबाय आरोना लाबोदो खोनान 영천 넘어 살래. 미뚜 Again, go to her. Tu got her mobile line. Thanks, she said, "You mobile." Who's how was your name? Go to her mobile line. Tu can love. Nay, ang Dani se alta fundeng. Dani se di se da ang ni alta ko. Awla jber na. Nay, black color ni Lakshmi ya. Black color slan be alta ko na. Ma bagi nu ketai. Sorry. Surel ni alta usla bakadeng nanang.